बाक्सा जिल्लानि नागिरजुलियाव मंगलबार खालि हराव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय जायो। नागिरजुलिनि सप्तायारि हाथायाव हरनि 1:30 गंसे दखानाव अर खामो। बे अर खामनायनि जाहोनाव जायगानि रायजोफोर आरो फालांगिरिफोरनि गेजेराव गिनाय सोमजियो। जायगानि रायजोफोरनि नाजानायाव 1:30 गेजेराव अरखौ सामलायनो हायो, जायनि जाहोनाव गिलुबारु थासारिनिफ्राय रैखा मोनो। रङिया आरो गरायसरनिफ्राय अर खोमोरग्रा गारिया फैनानैबो अर खोमोरनायाव मदद खालामफैनो हायो। बे अर खामनाय जाथायाव 12 लाख रांनि बांसिन मुवा खामनानै जोबस्राङो। मोब्लिबनि कानेक्सन गैयामोन, नाथाय सोरबा दुथां सुबुङा बे दखानखौ सावनानै होदों नामा ना गुबुन जाहोन, बेखौ दासिमबो मिथिनो हानाय जायाखै। লাখ টকা মাল আছিলে আছিল 12 লাখ টাকার মাল আছিল 12 লাখ বজাৰৰ এলেকাৰ সাইডটো বন্ধ মানে বসোৱা হৈছে। কাষৰ মানুহৰ ঘৰত চিলিণ্ডাৰ আমি ৰাইজে ধৰি এনেকৈ সাইড কৰিছে। তো গোটেইখিনি সময় দোকানখন কমপ্লিট অলৰেডি জ্বলি শেষ হৈ গৈছে। আপোনালোকে দেখিছে একো बाक्सानिफ्राय दीपक कुमार पाठकनि रिपर्ट, समनि रादाब।